থাঙিয়াকাই ত্রিপুরা মতো বাহিকাই চিনি সাংবাদিক চিনি খরচ তাকুক সাংবাদিক ন কমলকান্তি ত্রিপুরা মতো বাহিকে বুনাই চিনি ত্রিপুরা মতো আ জায়গা জড়িত সিকিউরিটি থাঙিয়াকাই বাহিকাই সাংবাদিক সোंबुनाय বত সমাজ পরিবর্তন বা সঠিক সংবাদ প্রদান খাইদে ব্যক্তি ন বাহিকে একটি সে বুনাইবা পইলানো মিডিয়ার হামবাই তিনি নরন পইলা রিংমানিखौ মনো जों ত্রিপুরা মথা सिमना ब्लक कमिटि नि मिया जे कायसा लाइथांनाय हाजामाराव जे गठनाल तै नाइदिसिनि त्रिपुरा मथारक सम्पूर्ण आ जागा कोनो जड़ित करै आ घटनाव जों नरक साइमाना जे चिनि सिमना केन्द्रव लाइथांनाय इलेक्शन पुरग कोनो वालाय सुलाय बुलाय तगलाय रक अबो बुंगिया सुस्थ शान्ति न दङ ओ जागाव चिनि मिया हेजामारा बाजार बार रणबीर देबरमा तै शैलेन्द्र देबरमा चिनि त्रिपुरा मथानि समर्थन न बर किन्तु आ घटनाव करै बर हेजामारा बाजारनि बर बं गामियाव अटो गायथांमानि आ समय बर बीजेपी र कम्युनिटी हल ताम निजानि बर गुनगुन उंलायै वालाय सुलाय उंलाय दंलायखा आगे आ जराव न चिनि रणबीर देबरमा तै शैलेन्द्र देबरमा बरक जेहेतु आ आमसाइनि न बरक थाङै नायखा अट बाथाखै सोंखा तामुंलाय नरकर हानै हिमानि फरेंखनो बरन एमन जे फायै खुक सित्राबाय बरन कक साखा एमन जे कक साखा अब सानानि मतलिया ओंखायनो दागा सपां लायखा गा बर परेखे बर बुलायमो परेंखा बरनबो बुई बरकनो ताबो हस्पिटाल खिखलायरिखा किन्तु अबाहाय घटनार खूब सेलेंमासिसा अमो मोसांगिया अमो नायथकिया तिनि अमनो साथायख्लायो बरनि बिसिङाव हयतो बरक गुनगुल उंलायनो मानो बा ओंखोना चिनि त्रिपुरा मथा अ जागा कोनो जड़ित गरै अ घटनाव चिनि रणबीर देबरमा तै शैलेन्द्र देबरमा बरक बाजारनि बार नग अटो गायथांमानि आ जागाव अमाय घटना नाइदिसिनि त्रिपुरा मथानि चिनि किसु नेतारन बरक माहायकै केस रक जड़ित खायै मामला खायै चिनि त्रिपुरा मथानो गराक फान बेलिनान बगै बरक साइतो हुई दं मतिनि अमो वाइसाया कौमा जागाम साइतो एवं बौनि घटना नर नाइदि कौमा जागा बौनि निजरा बिसिङनो घटनांग चिन बरनो बेरो तिनि खवाय तकसाया रग नर नुखना मन की बात रक अ जागा रग जे घटना मरक निनि ताकारजुला रग जे बरक नायमानि अ जागा ताकसिनि सिमना बरक घटनागा त्रिपुरा मथानो सिलका ओ सगांगते इवेन कयेकटा दिन सगां बंनि ब्लक चेयरमैन नि चेम्बार थाङै बरक निजरा बुलाय पेबोखा राबार चारानो तैयै तिनो जागा बसगां इलेक्शन फाइ दङ बरक साव बुट बासनाय बंनि ग्रुप विजन बरक बुलाय दखा अ ब्लैकेनो साया अब सङो माहिकै नुगै दं सिनो एलाकाव बंनि ग्रुप विजन दं बरक बुट बासनानि शुद्ध बुट बासनानि बगै मियानि जे कम से कम प्राक्तन सीएम अर्थात ताबुक बर्तमान पश्चिम त्रिपुरा जिल्लानि एमपी ब फाइनो निगाकै कम से कम निनि एसडीएम लेवल साना नांगौ बा निनि चिनर जनप्रतिनिधि इंगै खरगनै दङ चिनि मिनिस्टार बरंगरां सार बिश्वकित देबरमा ताई बरंगरां एम सार रविन्द्र देबरमा दं कोनो इनफरमेशन करै आर जों लाई थांनाय लोकसभा निर्वाचन जों त्रिपुरा मथा त्रिपुरासा एकर्ड ओंखा बीजेपी बाय जों बीजेपी बाय ओंखा जों बीजेपी नो जों समर्थन खाय जों बुद्रि हका और जों कैसे सरकार दङ जों तामनि जों बर बाय जों बुलायनानै ओ तो सिनि कालचार या जों आपति कोनो करै बुलायथिनि नरनुगाबो सोनो जे सिलचा माने ओ सम्पूर्ण व्यर्थ अथच जे ताबो जे बिपिन देबरमा जे हुसकानिमूलक जे कक साइतमनि आमो बिनि ककनो बर साइना हाखै चाव हायसे बजे अशान्ति सृष्टि खालामनाय दङ आमो खूब जाया गोबां माने नांनि त्रिपुरा मथानि बिसिङाव माने गोबां केस खालायजा बुङो अलरेडि न खथांगा अमनो केटाम सानाय न खायादो सिनाव बुङो खालायखांबाय नायदे जों बहायनो आसुक दंगला बरकनि लाई थांनाय गोबां मा जागा रग चिन बरक आ जागा थोसे थाङिया आमो बुदिस केस खायदों रासो घटना पुलिस दं न तिने जुदि अ जागा साइ थांगाकाय प्राक्तन मंत्री अथच ताक पश्चिम त्रिपुरा जिल्लानि एमपी
bo फाइनानि कुनु कायसा ओ जागा पुलिस नुगिया पिछुंगिया मा पुलिस गैया जागाव तिनी पुलिस तंखाखै तो अबाहाय गथना बुंगला खामु बर फनो तिनी ओ जागा नो मासाव एरें खाय तिप्रामो थानो तिनी नेतारंनो जे मामला मुकदमा खाय तिनी फानबिल लिना नायमानि आव बरक इमां तंले बुन हायसा चीनी बरक जे बुजागनाय रक बरबतो फाइल खायजा केस आब दाति के एरेस्ट माखलायनि आब सोंसै आब दाबि खाय बुजानाय साबो बुजा चीनी रणबीर देबरमा शैलेन देबरमा बरक हस्पिटाल लायखा बरक बाजारनि हेजामारा बाजारनि नगो अटो कायथांमानि आ जागा तामंग लायखानि नायखांखाय बरनो बुक सित्रा कारबै दागा सपांग लायखा चिन बरक नो बिरहका तबे अ जागा तिप्रामो था गंनि प्रोग्राम कमिटी हल बिसिङा दा अब हाइका तरका बिसिङो बरक फातार थां नायखा अर बरनि एलाकाव बरक बं पारा आरो बं कामि बाजारनि किबिलपुर बरक नो खा तामंग लाय गाला गालिसिं लायखा बरनो फातारम बुइकिका तारते कैसा को माने कक न थुनाय कमलकान्ति तिप्रा बुजाबो नै माने तिप्रामो थानो बरक नि न को खाचाय चका अब कि तिप्रामो थादा बुखा बतै कमलकान्ति तिप्रा मीडिया न नायदि तिप्रामो था थस थांगियाकाय तिप्रामो था बाहायकाय चिनि सांबादिक चिनि खरकसा ताकुक सांबादिक न कमलकान्ति तिप्रा न तिप्रामो था बाहायके बुनाय चिनि तिप्रामो था आ जागा जरित सिकरै थस थांगियाकाय बाहायकाय सांबादिक न सोंबुनाय बतो समाज परिवर्तन बारे सठिक संबाद न प्रदान खायदे व्यक्ति न बाहायके याक्ति से बुनायबा तिप्रामो था कसे करे इंगाके बाहायके आरो तिप्रामो था बुनाय बनो आरते कैसे सांबादिक रंना आंगो बोले रिक्वेस्ट खायो काहाम के किसे क्षेत्र होई नाय माने न्यूज रखलायबाय केबा तेबो काहाम सठिक भाबे काहाम तदন্ত खायो सरंनि जासु जना माने केस खलायजा अबनो माने बरक तो जदि एरेस्ट खाने मे बिदिन लेबो बुसाका माने बरक एक्शन खाने अब तो नरनि तामो साबंनि केस मिथ्या मामला पर प्रताहारमा खायनाय जों तिप्रामो था सिमना ब्लक कमिटि व एरें आसुक तंगला जों अमनो नमा साव जे जागा संगा जागा कुनो जरित करै जों तस थांगिया जों एरें जे मामला रिजों माने आम पर प्रताहारमा खायनाय तर तिनि सब बर मानता तिनी तंगसिनि तिप्रामो था चिनि सिमना ब्लक कमिटि निङै चिनि वर्किंग प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट मेंबर तंगो ते सब जोनाल चेयरमैन मेंबर वाइस चेयरमैन दङ